Halo. Siapa ya? Anggeniबो आंगो रायजो राजाफोर बे सिबां गुदुं समाव गोलोमनाय समाव बे प्रग्रामखौ नोंथांमोनहा बयबो रायजो राजाफ्रा जाफुंसार होनो होननानै फैबाय बिनि बिनिमयआव गोजोन होफिननो हानाय बे रोखोम आंहा बेबायदि गोहो गैया दा आंगोनिबो आंगो रायजो राजाफोर दिनै महात्मा गान्धीनि जोनोम सान जाय महात्मा गान्धीया अहिंसानि लामाजों जोंखौ थाबायनो थिनदों दा बेजों एसे गोरोबनानै मेथाइखौ खननो सानबाय उननि समफ्राव दा मेलनि गेजेर गेजेर खनलांगोन मेथाइखौ आरो बिग्राय ब्रह्म दं आरो गोबां माबाफोर दंबावो देंखोगिरिफोर अननानै बयबो हेफाजाब होलांदों आंगोनिबो आंगो रायजो राजाफोर मेथाइजों लोगोसे आं बेखौनो बुंनो लुबैदों जोंनि गोबां मानसिफ्रा खौसे जानांगौ खौसे जानांसिगौ होननानै बुंबाय थायो बयबो नाथाय जोंनि बर'फ्रा खौसे जानो हायाखै आरो हानायबो नङा आं सानो खौसे जानोबा जोङो गावजों गाव बेंज्लायनांगोन आरो बेंज्लायनो हानांगौबा जोङो गाव गावनि दाय गोरोन्थिफोरखौ सिमान लालायनो रोंनांगोन हानांगोन गावजों गाव खेमा होलायनो हानांगोन अब्लासो जोंनि बोराबलायनाय खुद्रिलायनाया गैया जालांगोन अनलायनाया फैगोन जोंनि अनलायनाया फैब्लाथाय अब्लानो जोंनि खौसे जानायाबो जाफुंसारगोन नंगुबै सुथुरफोरखौ फेजेननो हागोन अब्ला फै महात्मा गान्धीनि दिन्थिनाय अहिंसानि लामाजों जोङो थाबायलांदिनि अहिंसानि मोन्थोरजों नांलांदिनि गय बिफां गायबोबायदों माथो गय समाव नोंनि जोनोम साना गोसोखांजाथाव नोंनि जोनोम साना गोसोखांजाथाव नोंनि जोनोम साना गोसोखांजाथाव नोंनि जोनोम साना जाथों गोजोनथाव महात्मा गान्धी Happy birthday to you Happy birthday to you Happy birthday to you
नायफोरखौ अब्ला फैदो जोंबो रायजो राजाफोर एंख्लायनानै लाबोदिनि अनलायनायफोरखौ खौसे जाना बर'लेण्डखौ जौगाहोलांनि खौसे जाना बर'लेण्डखौ जौगाहोलांनि खौसेब्लासो जों देरहालांगोन नोंनि जोनोम साना गोसोखांजाथाव नोंनि जोनोम साना जाथों गोजोनथाव नोंनि जोनोम साना गोसोखांजाथाव नोंनि जोनोम साना जाथों गोजोनथाव